हेलौ गाइस आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथार बरायग्रोनाय लानाय जाबाय। आंनि आखायाव मोनसे सफैदों आरो ना लटारि, ओमफ्राय नायलांदों आरो ना नै बेगावसो नै नोगोद बुरजा लाबोदों आरो ना आङो। ओमफ्राय बियो मानि जागोन नायलां आरो ना, मानि खेला जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिगोन आरो ना। सोरनिखौबो नै बे आरो ना, बे जागोन आरो ना लोगोफोर आम्बागावनि बुक नाम्बार होयो, ओमफ्राय सिरियाल नम्बर दोंलाङो आरो ना लोगोफोर। सिरियाल नम्बरनि खेलाया बेबायदि आरो कार बाइक आरो बायदिसिना मोनगोन आरो ना जायफ्रा देरहायो। अब्ला नोंथांमोना थाबैनो लादो आरो ना लोगोफोर। 26 एप्रिलाव जागोन लोगोफोर बे लटारिया। अब्ला नोंथांमोना सेयार खालामबानो जाबाय आरो ना बे लटारिखौ। सोरबाबो नोंथांमोनाबो लानो गोसोबा लानो हागोन आरो ना लोगोफोर।